Hello everyone, good evening to all. Welcome back again. लोगोफोर फिन खेबसे चेनेलाव बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। नैबे समावहाय जोङो दिनैहाय नायनो लादों जोंहा बे जाहैबाय CM आत्मनिर्भर अभियान। तो जोङो बेखौ गोबां दिन वेट खालामबाय आरोना। तो फैयै फैयै फाइनाली गोबांफोरा बेबायदिनो सेलेक्ट जाबाय आरो बेबायदिनो सायख'जाबायना। तो दिनैहाय जायफोरा बेबायदि सेलेक्ट जानो हाबाय तो निश्चय बयनियावबो बेबायदिनो SMS फोरा फैदों जानांगौ, कलफोरा फैयाखैब्लाबो। तो जोङो दा बेखौहाय ट्रेनिंनि थाखाय जितुनाखि जोंहा दा 3 days ना मा बेबायदि ट्रेनिं जागोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बे ट्रेनिंआवहाय जायफोरा बेबायदि सायख'जाबायना तो जोङो बेखौहाय थाबैनो डाउनलड खालामनानै लादो। जोंहा वेबसाइटआव हाबनानै जोङो बेबायदिनो लगइन खालामनानै लायोब्लानो जाबाय। लगइन खालामनायनि उनावहाय जोङो सिंथाराव स्क्रल डाउन खालामोब्ला जोङो बेवहाय मोननो हायो बेबायदि कल लेटार ना। तो ट्रेनिंनि थाखाय जितुनाखि कल लेटार जोङो बेखौहाय डाउनलड खालामनानै लायोब्लानो जाबाय आरोना। तो जोङो बिदिब्ला लगइन खालामदिनि। आङो लगइन खालामबाय, लगइनआव हाबबाय। दा लगइनआव हाबनाय लोगो लोगो आंनियावहाय बेबायदि स्क्रल डाउन खालामबाबो नुनो मोना आरोना, जेरावनाखि आङो सेलेक्ट जायाखै। दा बेवहाय एप्लिकेसन बेबायदि बेखौहाय नुनो मोनो एप्लिकेशनखौहाय। तो बेवहाय बेबायदि साबमिटेड खालामनाय आंहा नैबेयाव साइडआवहाय बेबायदि ग्रीनखौ नुनो मोनो। तो आरो जोङो बेवहाय नुनो मोनो बेवहाय साबमिशन अफ एप्लिकेशन फर चिफ मिनिस्टार्स आत्मनिर्भर आसाम अभियान इज क्लोज। जोङो बेखौ क्लोज जानायखौ नुनो मोन्दों। जोंहा बेवहाय माबाफोर गोरोन्थि जायोब्लाबो जोङो बेखौ रिआपलड खालामनो हाला बा सुद्रायनो हाला आरोना। तो जेन हक आंनियाव माने बेवहाय नैबे गाहायाव फैयो। तो बे सिंथाराव नैबे जितुनाखि CMAAAPPL बिनि सिङावहाय बेवहाय जितुनाखि सिन दङ, तो बे बक्सआवहाय बेबायदि जोङो मोनसे डाउनलड बेवहाय अपसन मोननो हायो आरोना। आं सेलेक्ट जायाखै नालाय आंनियाव बियो गैया। तो जास्ट आङो बेखौहाय बेबायदिनो दिन्थिनाय जाबाय। तो जायफोरा दासिमबो डाउनलड खालामाखै कार्डखौ बेबायदिनो डाउनलड खालामनानै लायोब्लानो जाबाय आरोना। तो डाउनलड खालामनायनि उनावहाय जोङो बेबायदिनो ट्रेनिंआवहाय जिरायनो हागोन आरो जोंहा बेबायदिनो सानथामसो जागोन बेबायदि जोङो मिथिनो मोन्दों। स' बे ट्रेनिंआव थायाब्ला जोङो माने रांखौ मोननाय नङा आरोना, 2 lakhs रांखौहाय। तो जायफ्रा सेलेक्ट जाबाय निस्सय डाउनलड खालामदो थाबैनो आरो जोङो ट्रेनिंआव जिरायनो हासिगोन आरो बेनि उनावहाय रांफोरखौ मोनसिगोन। आंनिया माने बेवहाय रिजेक्ट जाबाय, मा खालामनो उपाय गैया ना। तो रिजेक्ट जाबाय जेथिया आरो मोननाय नंलिया आरो मोनगोनखौ माने आसा खालामाखै। तो जियानो हक लोगोफोर नोंथांमोनाहाय बेखौ डाउनलड खालामनानै लादो आरो बिदिनो ट्रेनिंआवहाय जिरायोब्लानो जाबाय आरोना। तो जियानो हक आङो दिन्थिनो थाखाय बेखिनि भिडिअखौनो लानानै फैनाय जादोंमोन। गोजोन्थों, बाय बाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो हमगोन।